उस उफ खामानिखौनो मावनो बानायसो मोनथारबायहां आरो बेखौ सिबखांबा साहा फुदुंहैबावदो ओंखाम संबावदो मैगं हाबाव सिंफोरखौनो सानाय रुबायनायसो मोनथारबायहां नै आफा खोनादोंना खोनायाखै ओहो आइजोंबो जायालै माबा गाबज्रिहरलाबाय थायो मोजां मोननाय दंबा लाबोदो नङाबा आंनो रायज्लायहैनो थांसै आरो गैयाबा नोमायजों आंजों नायनो थांसै होदोद खोनासंनो बानाय मोनबायलां खालि सोरांबानो बे बाथ्रा फंसेखौनो बुंबाय थायो आइयाबो थैजौ होननायानो गैला बे आइनावबो माबा मुवा बेसाद बायना लाबोनाय थां माथांसो मोनखो ना माखोब्रा हा नुवाखै नोंहा खामानिफोरखौनो मावनो हाख'वा जालायलांनायखौ बिमा सासेखौनो अननो रोंला रुवाथि बायदिसो सानखोना माखो बिमाखौनो र'लै र' आयै आं साख्रि मोनग्रोथोंना बे हिनजावानो आं साख्रि मोनखांबाथाय साबैसे बिहामजो नांगौ लाबोगोन आं ओहो आं मिथिया नों साख्रि मोननाया लागैबा आंहा थखन थुलायनायसो जागोन माथो जारलासोलै बे आइजोंबो आंलाय हिनजाव लाबोनानैलाय मा मावना जाहोनांगौ जाखोब्रा ओरैनोबा हाजिरा मावनो बासोगारो आङो र' बखिबाय थानांला दा माबा मोनसे माथा मारिसिन आङो माथा मारिनो माने मोजां मोननाय दंखायो बिदिबा देलाय खिन्थालाय बबे गामिनि आरो सोरहानि धै फारसेनिफ्राय नांलायगौलै आइनोबो उनाव लाबोबा नुगोन ना ओहो आं मिथिथारनाय जानांगोन हा बै थाइजौबारि गामिनि धनिराम माहाजोननि फिसाजो आरो ओहो आयु बाब्रे बाब हा हरगोनसै बे बिफाया जिबायदि रागा खरा आरो जोंफोरनि न'खराव मावनानै जाफैनो हागोन मा हरालै बेलाय मोजां मोनलायनायावलाय हरनोबो हागौहाय आंना फिसालाया मालायफोरबायदि फां फुं लोंग्रा सोबग्रा जाख्रुबग्रा नंखाया आरो बिए पास जाखानायबावसो दे होमबालाय गोबाव खालामनाङा फिसा हायोबा दिनैनो लाबोफा धै जायालै आइजोंबो बुरखायग्रोनांगोन ना बुजिथारालै माबा आरो दा रावनोबो खोन्थाखानाङासो र' हायोबा लाबोखानायखौ माथा मारिनांसै गस्ला सोलायनानै आराम ओंखारलांसै ओइ फाग्ला रलाय बहाब्रा माथो एफा साफा देलायनानै मिनिस्लु मोखाङैलै ना इन्टारभिउ होनायफ्रासो साख्रिफ्रा जाबाय नामाब्रा नोंनालाय है फाग्ला नङालै जायाखै साख्रि जानांगौबाथ' भगबानानो बोर सारस्रिहरबाय होननानै सानना लागोन आं हा होमबालाय बहाथो थांनो नागिरखो
साला बे मानसि सासेखौ लोगो मोनना सानबाय थायो आङो। खोन्थायाबाबो दा सोंथाबबाय थालायगोन। मा सिरि ना खोन्थानो गोसो गैया? दे जेबो नङा, जोंफोरलाय जेबो फेलु गैखायानोखा। है बिदि नङालै, खोन्थालांबाबो दा लोगोफोरखौसो लाना थांलाबायगोनब्रा। माबा जोंहाना आइया सोरांबानो खालि बिहामजोल' दावराव जायोब्रा। बेखायनो जेबखौसो लोगो हमनो थांनो नागिरदोंमोन आङो। नंगौ, बिदिब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रालै नोंनि थाखाय। जायाबो सोबाबो लोङाबो, दाथ' नों बेखार जेरावबो थाङाबो। लाबोदोलै बिदिब्ला, दुब्लि बारियाव हालेवहैदो, गथ' 2-3 खांदो, ना मा होनो? है जायालै नोंजों, खालि जावनायल' गावना। थै थांसैलां। दे दा लाबोखादो, दा लोगोफोर लानानै गय जानो थांगासिनो जोङो। साला जायालै बेजों, दा थांमारगोनबो नङालै बियो। आरो दाथ' गामिफोराव खोन्थाथिंला बायजोबखासिगोनलै बिबा हले। है माखौथो एफा आथुर लिंहरनांगौ जाखो? आंहा लोगोनि बार्थडे पार्टियाव थांनांगौमोन। है माखोथो इसिबां आथुर जाबाय थायोब्रा नोंलाय? आं माबा मोनसे इम्पर्टेन्ट खोथा रायलायनो होननासो लिंहरदों। नांगौबा आंबो थांफागोन ना नोंनि लोगोनि बार्थडे पार्टियाव। है लांफाया माथो आं नोंखौ। दाख्लै गाननाय गस्ला गामसाखौनो दिनैबो गाननानै फैदों। गोदानबो बायनानै लाया माया, बेखौनो गानफ्लेबाय थागोन। अह' बेबो गोदानैनो दंथ', बोरायाखैथ' बेबो दाबो मोजाङैनो दंथ'। दे मानो लिंहरामोन? थाब बुंना। दानानो आंखौ सिया खालामनाया बांद्राय जाथारबायलै। आंनिख्रुइ लोगोनि बार्थडे पार्टियासो इम्पर्टेन्टसिन जाबाय होनबा नोंहा? सिगाङावलाय माथो बिदि नङामोनलाय नोंलाय? है दे मा बाथ्रामोन? माबार बुंनोबा बुं, नङाबा ब्लडसो थांगोन आं। आंहा साफा देलायनानै फैखाबाय थांनो होननानै। बिदिबा नों आंनि थाखाय देलायना फैयाखै? बै लोगोनि बार्थडे पार्टिनि थाखायसो देलायना फैदों। दे थांनो हासिगोनलै नों बिदिबा, नोंथ' आंनि थाखाय फैखायाखै नालाय। बा नोंनाबो बा, माथो राजा महाराजानि साननायसो माथो। दे ना बेबि, थाब बुंना, मा बाहाना खालामला बायबाय थायो नोंलाय? है बेफोरखौ बाद दोनदो, दानिया नों मोजां खोनासं आं बुंनायखौ। दे ना बिदिब्ला थाब बुं। माबालै, आं माने नोंखौ हाबासो खालामसैमोन, माने जुलि खालामसैमोन आं। मा? मोजांबो बुङा माबो बुङा, जात जंखायलाबायबाय थायो। आंहा ओरैनोबा हाबा जानोसै होनबा खर'फोरानो जा सानाय मोनसोगारो आरो। आइया माबा जंखायनायसो मोनदों आरो नोङो? आं थार आरो सिरियास बाथ्राखौसो होनदों दा। माखौबा नों आंखौ प्रेंक खालामनो सानदों आरो ना? बुजिखादों दे आं नोंनि रावखौ। है नंगौलै नंगौ, आं थार बाथ्राखौनो बुंदों, सयथि नोंनि समाय। मा? नोङो थारखौनो बुंदों? आं दानो हाबा जाया माथो? बा दानो हाबा जानांगौब्ला एफा खस्थ' सानना नायहरनायावनो जब गैया मा गैयानो। आरो हाबा जाथारनांगौबाथ' खम लेथ्रा जागोन आङो। न'नि खामानिजोंनो दिन थांनाय मा थांनायनो, खामानि मावनायफोरजोंनो मोदोमफोरा हामनानै हारा स्राव जाजोबलायगोन बे। आयु मेकआप फोनना देलायनो मोना, मानो मोनानो? है हाबा जानो बायोबालाय माथो मोजां मोननाय दे, हाबाखौलाय नों उनावबाबो जाहैखानांगोन ना। र' नों माबा मोनसे जब लाग्रोना। एफा खस्थ' दा हाबा जानांगौब्ला हाजिरासो मावनानै जानांगोन माथो। नोमाया माबा मोनसे जब थानायबा मेदामफोर जानायबाबो जेबो नङामोन। नोंनाबो माथो साननाया बिराद गिदिर जोबथार माथो। हा जबखौलाय मोनखागोन ना आङो? इन्टारभिउ होना दोननायाबा मोनबा 6थासो दं आंना, रिजाल्टसो मोनथ'वाखैलै आङो। ओहो
थेवबो मोनग्रोथारथों दे जबखौ। आंहा इन्जय खालामबावनांगौ, गोबां जायगा बेरायबावनांगौ आंहा। बेखौ बुरखायनो हानाया मिसालै। जब मोनाबा हाबा जाबावसोबा थै आइनोलाय मा होनना खोन्थाहैबावनांगौ जाखो आंलाय बेखौलाय। दे नोंनि साननाय बायदिनो जाथोंसै। जेब्ला जब मोनो अब्लानो खावनानै लायनोसै आं नोंखौ। मानिबा दुगामारा, नों जब नागिरना लाग्रोना। दे थांनोसै आङो, लेटसो जालाय लांबाय। दे होमबालाय फिदिंनानै हरनोसै आं। दे बिदिबालाय थांदो। दा मोनहैबाथाय कल खालामबानो जाबाय। अके बाय। दा मा होनना खोन्थाहैबावनांगौलै आंबा आइनोबा। बेथ' सोरांबानो बखिलाबाय थाखायो। थै रायजानानैबाबो थाहैनांसिगोन आरो। ओइ थैबाय फै है मा आखाइ फारनैब्रा बिदि गैया। आं रोङालै आखाइ थाइसेजों। बिदिब्ला आंबो खालामगोन माथो। है आंबो सोलोंगोनलै। देब्रा गेले। ओइ दा गालर लानाव थांनांगौलै जोंहा जमानो। है मानोब्रा? आसोला दिनै लाबोनो हागौलै। मा लाबोनो? फैथारगोन ना लेबेना जिबायदि लेबेल। है मा फैया बेलाय, मालाय बिहावानो जिबायदि माहाजोनखा, मालाय गासिखौबो जि नांगौ हरफाजोबगोनब्रा। खावना लायाबा हरथारगोनसै बे। माथो बिसासलै बेजोंलाय, थगाय थसि बुरखाय बुरसि खावनानैबो लाबोनो हागौलै बियो। बिदि खालामाब्ला मोनबोखानायबो नङालै बियो। है हिनजाव लाबोनांगौबा माथो हाबा जाखांनायनि उनाव गयबो जानो थांनो हानाय नङालै। गैया सोलाबा बिदि होननासो खाब्रां बुंहरजागोनलै बे। थै जोंहालाय मा हाबाल'सो मोनजानांगौ दा, हाबायावनो जि खालामनांगौ खालामसै। गोजा ना बेदर बियार खावसे बोथ्रोदखानोसै। माथो बिब्दिनो खालामनांगौलै, नङाबा जाखानायबो नङा बिजों। नङाबा गावहाबो जायाबो लोङाबो सोबाबो जोंखौबो बेबायदिनो खालामगोन बियो। है थौ दाहालागै लाबोबाय खोमालै। थौ गरम खालामहैनांगौ दानो। है थौ लाबोआखैबाबो लाबोथारनांगौलै। थौ जानांगौलै। जायाबा माथोब्रा। हैया है साला। हैया है थै ना थैया। माथो सिरिब्रा, रावबो गैया नामा? सामब्रामालाय लाबोना न' सिङाव थ्रोब सोनानै जमासो दं नामाब्रा? है जानोबो हागौलै। होद नंमारगौबा हले हमजाहोना थाब हाबा होनांगौलै। होनांगौ। थौ है थौलै थौ, माखौ गिनांगौब्रा? थौ जोंथ' हिनजाव गोदानसो नायनो फैदों ना। मामोन राजामोन, मा खबर? जेबो नङालै आयं। गालरालाय गालरा? सामब्रामालाय न' सिङावलाय दंखोमारो नामाब्रा बेलाय? मानसियालाय बिमानोलाय खिन्थालांदोंना लाखैब्रा बेलाय? गैया बियो, बेलेगावसो थांदों। जिराय राजामोन जिराय। मादै मा नोंनो खोन्थालाङाखै नामा बेलाय? मोनजालायसिगोन र'। नोंसोरनोबो खिन्थालांदों बियो। हा फाग्लायालाय लाबोफाखासिगोनसो नामासै बेलाय? खोन्थानायालाय खोन्थालांदोंमोनलै मादै। बेखायनोथ' गय जानो होनना फैखादोंमोनलै जों आयं।
आं बिहामजो लाबोदो होनखादोंमोन होनबा लाबोफाखासिगोन बियो बिदिबा र' जिरायथ' नोंसोरो आं बिमायनो फन खालामहरनि दा खरसाफ्रा लाबोनो हाख'वा जागोन बियो ओइ आयं दाउफोरखौ फुथारना दोनखादोलै जोंनो एडभान्स एवना दोनखानोसै अ माथो दा लाबबाबो जोंथ' एवना दोनबा मोनजाखागोन ना अ आइदे थिगानो माथो दा लाबो मारबाथ' डाबल इन्टारेस्ट जानोसैलै र' ला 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 हाब माथो सल'सो खनस्र' बोलायखोलै आसोला लाबो मारबाय खोमालै बे बारावबा हले हाब लाबो मारदोंना माराखैब्रा बेलाय माथो आखायावनो जेबोआनो गैया है साला सामब्रामजों जामारालै सामब्रामा लोगोफोरखौ लाना जमा दंफैमारोब्रा है जायालै बिजों हा बोरो आफियालाय हा माथो लामायावसो लाजिनानै थाबोखो ना माखो है मासे हांगा दावराब्रा गैया आफि मालाय जाथ'आनो मा दानो जाथ'वा जाबाय दानाबा आंलाय लाबोफाखासिगोनसो नंदोंमोन आरो दानिया बिमा बुरैया मावनानै जाहोबावदो आरो हैद आदा बाजैया फैमारासै बिदिब्ला थौ खावनानैब्लाबो लायनांगौ बाजैखौ है थौब्रा जों दंना माखौथो गिनांगौ है थ' खावनानैबाबो लायनांगौ बाजैखौ थौलै थै सामब्रामफोर जेराव मोनामनाय मोनो बेयावनो सन्देर फैग्रा नोंसोरो मा बार ओंखारलां नोंसोर आं न'निफ्राय थां जालाहाय बेजों है